Hello guys, खुलुमबाय and welcome back to my YouTube channel. So guys, नोंथांमोना thumbnailखौ नायनानै एसे आन्दाजा मोनखाबाय जानांगौ जे दिनैनि जोंनि बे भिडिअआ मानि सायाव। बेनिफ्राय आं thumbnailआव होनाय बाथ्राया थार नंमारगौ ना नंमारा बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथिलांगोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलांबाय थाबानो जाबाय। जों दा बरमाथिंजाय थांगासिनो, बेनिफ्राय जोङो अदालबारियावबो मादैमोननाव हाबबोबाय आरो दा बरमाथिंजायबो जों गोबां लोगोफोर आरो आदै मादैमोननाव हाबनो दंबावो। बेनिफ्राय एसेबां दिनै जों मानो बेरायबाय थादों नोंथांमोना सानदों जानांगौ जे एसेबां मानो बयनावबो हाबनो नागिरदों थ' बेनि आसोल बाथ्रायानो जाहैबाय बेनि आसोल बाथ्राखौ आं नोंथांमोननो दा खिन्थानोसै जे जोङो दा हाबानि इनभिटेसन कार्ड हैनो थाखाय थांगासिनो। दा सोरनि हाबा बुङोब्ला आं नोंथांमोननो खिन्थाना होनोसै, मोनसे निउस होनोसै आरोना जोंहानि नैबे आब' बिजुमुनिया हाबा जानोसै आरो सफैबाय जोंहानि दादामोननिसिम। फैनाय इउनिक नेम। बियो जोंहानि आदानि फिसाजो, माने जोंहानि बाबानि फंबायनि फिसाज्लानि फिसाजो। दे खिथानाय मा नाम? आया लाजिबाय। दे खिथानाय लाजिबाय। फैनाय खाथियाव फैनाय नैला सोरियो नोंना इयो मा नाम इनिया मा नाम? इदि उल्टा दामो नामा? ओरै लाया मायो, ओरै सिदा लाया, नङा ओरै ओइथिं ओरै नङा नङा ओरै गोलावै लाया मायो होनदो फुनानै इथिं लायो नामा नालाय इदि नै ओइनो मोसाबायनो बोरो गाना खन दे गान खनना होनाय ब्रियाना दे गान खनना हो। ओइ ब्रियाना स्टाम रोंगौ मालाय नै दे खारबायसै वाव मा जाखो वाव नायनो जोङो दा थांगासिनो आब'नि लोगोमोननाव। ओमफ्राय आब'नि लोगोआ फुङावनो सिखारनानै मालाय ओंखाम संना दोनदोनो, जोबोद खस्थ'यै आब'खौ जाहोहरोनो। बेनिफ्राय जोङो मोनाखैनो आरोना, फुरा नेना दंबाय थायो बियो लामायाव नै फुरा माने दहायनिफ्रायनो थांलाय फैलाय नेगासिनोनो। नेना दोङो आयौ मोनफैबाय नै सायाबोलानि न'सिम। दहायनिफ्राय 9टायाव फैगोन होननाया 12टायाव सफैबाय। हेलमेटफोरनि आयौ चकलेट जाबाय। हाबनायाव इसोरो साहा लोंलाय आं गोबाव जादों। आं खैबारबायदि बोसा लामायाव माया लेथ्रा जालाबायना बे सिरि आब'आ दहायनो संना दोनदोनो, एसां फुङावनो उथिनानै इमान खस्थ' ओंखाम संना दोनदोनो जोंनि थाखाय। आदै मा खबर? नै जागासिनो फुरा जागासिनो मिथिजादों जों दा ओंखाम जानोसै। ओमफ्राय नै साया आब'दो मादैदो नै जोबोर खस्थ'यै इमान मैगं संदो नै जा गोथाव संदो नै साया आब'आ। दोखो साया आब'लानिनो खाथियाव थानाय फंबाय हिमांशुमोननावबो जों फैबाय। स्क्रिनाबो गावफ्रुजोबलायदों खोमा, गोदान लगायबाय।
Ada mbak saya bu. Teman-teman jabai. Hoptasi sih orang teman jabai. Hoptasi orang teman. Deh mbak ada. Kan aku sih letran dulu. Letran dulu ini. Bye bye. नोंथांमोननो आं दिनै जोंहानि न'आव बेसेबां मा खामानि आग बारायखो बेफोरखौ दिन्थिनोसै पेन्डेल खाहांबाय दासो बेखौ नोंथांमोननो दिन्थिनि आं एसे नै औवाफोरखौ खाहांबाय आरोना साननैल'सो जाबाय खामानि मावनाया बेनिफ्राय नैबे मोनसेखौ माने आलासिफोर जिरायग्रा ओरैनो जिरायग्रा बानायनो नागिरदों आरोना जिरायग्रा हल बेनिफ्राय नैबे सेकेन्ड मोनसेखौ माने ओंखाम जाग्रा बानायगोन ओमफ्राय ओइथिंजाय माने एकदम लास्टाव माने ओंखाम संग्रा बानायगोन इथिं मोनथाम बानायदों बेनिफ्राय बिथिंनिफ्राय नायोब्ला मोजाङै सिनायनो हाया आं नोंथांमोनखौ गोजौनिफ्राय दिन्थिहरनि सादाव थांनानै सादनिफ्राय नोंथांमोननो दिन्थिहरनि अब्लासो माने क्लियारलि मोजाङै सिनायगोन खामानिया कमप्लिट जानायाव 10 दिनसो लानोबो हानाय होननानै बुंदों आरोना बेनिफ्राय साननैल'सो जाबाय दा दिन्थिनि आं नोंथांमोननो नै बेयावहाय माने आलासि जिरायग्रा ओमफ्राय नैबे मोनसेया ओंखाम जाग्रा ओमफ्राय बैयाव ओंखाम संग्रा बेखिनियानो ओमफ्राय 10 दिनसोआव कमप्लिट जागोन होनदो ओमफ्राय जा लेथ्रा जाजोबना दङ आलाय सिलाय नैबेथिं आइमोना खामानि मावगासिनो दादामोनबो दिनै बाथौबो दुमनो नागिरदों बाथौ बोराय जाबायना दख'नाखौ स्ट'राव दोनैबायबा जों माने गाइस दिनै दा रङियायावहाय दख'ना लायनो थांनायदों आरोना दख'ना अर्डार होखादोंमोन ओमफ्राय नै हाबानि कार्ड माखाया आधा होखांबाय आरोना ओमफ्राय आधा दंबावो नै थोड़ा जल्दी कार्ड बै स्कुटि लांगोन ना स्कुटि आंनि ओजा लोगोफोरनो होनसो गांथाम गांब्रैसो लादो नोंथांमोन एसे ओरैनो दिन्थिनि बेखौबो नै खेबसे हमनाय नैखौ नङा खुना होनाय नैला सोना दोनदो लांनो हागौमोन आं बहा लाबोगोन दायो ओमफ्राय दा आङो गुवाहाटीसिम माने जोंनिया एग्जामबो जानो नागिरबाय थादोंथ' ओमफ्राय एसाइनमेन्ट प्रेजेन्टेसन माखासे दंसोयो बेनिखाय आं दा दिनै गुवाहाटीसिम थांफिनगोन ओमफ्राय आब'दो ससे थांफासिगोन आरोना रङियासिम आब'आबो दख'नाबो लायखागोन ओमफ्राय रङियानिफ्राय दख'ना लाखांनायनि उनाव आङो जों थांसिगोन ओमफ्राय आङो जों गुवाहाटीथिं थांसिगोन ओमफ्राय आब'आ न'आव बिथिं फैफिनसिगोन आरोना ओमफ्राय आङो सनिबारफोरै फैफिनसिगोन न'आव आरो ओमफ्राय नै बिथिंजाय बे आङो लाबाय दे न' कलेज लंपेन्ट लादोंलै गेट मा धुला जोंनिया बाला होजोबदों ना बालायानो दे गारिनि अबस्था गैला नै जा धुला गोजा माने बे खाननैसोआ मानसि लिंनाय माने गिदिंबाय थादों ना ओमफ्राय सुनोबो सोलाबाखै एकदम धुला गोजा थौ शान्ति गैया स्टुडेन्ट लाइफ जाबोला चलो दख'ना मानो मोजां फैयो
अबस्था गैला तकले मोनफैबाय जोङो नै जों दा दखनाबो लाबाय बिहुवानबो लाबाय ओमफ्राय दखनाखौ दिन्थिथ'ला आरोना नोंथांमोननो हाबाखालि दिन्थिसिगोन दा दानो दिन्थिखाबा आरो नायनो इन्ट्रेस्ट गैला जालांगोन नालाय उनाव